सिगांनिफ्रायनो गेलेबोबाय थादों जों सिगाङाव गुवाहाटीयाव जों बरदलै ट्रफी गेलेदोंमोन बे बरदलै ट्रफीयाव जोङो बेड लाक फिल्ड एडजास्टजों जायजों आरो गेलेनो हायैजों जों जेनदों बाव अइल इन्डियाजों जादोंमोन बिनि उनाव जों डाइरेक्टलि बेयाव फैदों लामा गोजान फैनानै जोङो बेयाव थाफैनायाव एसे खस्थ' मोनबाबो लोगोफ्रा नाजानायनि गेजेरजों बे दिनैनि एटिपि बे जरहाटआव जा टुर्नामेन्ट जायो बेखौ जों देरहासार जानो हाबाय दिनै बयनिबो नाजानायाव बयबो मोजाङैनो गेलेदों गासिबो जोङो 18-20 प्लेयार दङ गासिबो मोजाङैनो गेलेदों सोरबा बिदिनो जों फुटबलावथ' जों गासिबो गेलेजोबनो हाया जों जास्ट 11 जाय जेनेबा गेलेयो गासिबो मोजां प्लेयारा थेवब्लाबो बयबो खस्थ' खालामदों साबस्टिट्युट जिरायनायानो जा बाहेरायावनो जिरायनायानो जा गासिबो मोजां गेलेदों आरो बेजों लोगोसे जों मेसेज होनो सानो जोङो इउनाइटेड चिरां दुवारनि जानानै बयबो मोजां गेलेदों बयबो खस्थ' खालामदों आरो जोंनि अनार सार बिथाङाबो जोंखौ बहुत मदद खालामो आरो सारा ओरैबायदि स्पर्ट्सआव माने इन्टारेस्ट दङ सारनि नाजानायावनो दिनै चिरां डिस्ट्रिक्टआवनो मोनसे क्लाब गोदानै खुलिदों आरो देग्लाय बहुत जों फाइनालसिम सौहैनो हाबाय बेजों लोगोसे सारनि दैदेननायावनो जोङो आइएसपिएलबो गेलेनो मोनबाय बिनि उनाव जों उरिष्यायावबो थांनानै गेलेनो खाबु मोनदों आरो बेजों लोगोसे जों जाहाथे उननि समाव जों बिदिनो जयै गेलेनो मोनगोन आरो इउनाइटेड चिराङा गोजान लामा एबा गोलावै थाबाय थागोन एबा सोलिलांबाय थागोन क्लाबा बेखौ जों मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसे जोङो खावलायनो सारो सारनिसिम जों जाहाथे चिराङाव एकाडेमि खुलिनानै दोननो हायो बेखौ आं सिगांग्रो बुंबाय सिनियर जेनेबा गेलेगिरि जानानै दिनै नोंथांमोना बे टुर्नामेन्टआवहाय चेम्पियनशिप जानानै माबायदि गोजोननाय मोनदों नोंथांनि टीमखौ लानानै बेखौथ' मा होनो टीमखौथ' नों देरहाबा गोसोआनो गोजोननाय मोनो जों जाहाथे मा होनो बयबो खस्थ' खालामबाय आरो जुदि नों फाइनालसिम गेलेनो हायाबा मोनसे लाजिनायबो बाथ्रा फैयो बिनि थाखायनो जोङो नाजायै दिनै फाइनाल गेलेनो हाबाय जोंजों फरेनार सासे दं बेबो खोब मोजां गेलेदों जोंजोंनो गेलेबाय थायो आरो बिथाङा जोंनि टीमबानो लेंहरनाय लोगो लोगो फैयो बिथांनिसिमबो साबायखर थाबाय बिथाङानो स्कर खालामबाय थादों बेनो आरो जोंनि हेंथानि हान्जाया मरियानि स्पर्ट्स एस'सिएशन लकेलनिनो होनजायो बुंनो थाङोबा खोब मोजां गेलेदों बिथांमोना फार्स्टआव 0-0 बिथांमोनाबो बिराद नाजादोंमोन नाजानायनि गेजेरजों बिथांमोना गोजौआव एसे स्कर लाइनाव एसे माबा जाहैबाय स्ल' जेनेबा नाजादोंमोन नाजानाया खिन्थु स्कर मोनाखै बिथांमोना बेड लाक जों दा गेमा फुल टाइमाव 2-0 देरहाबाय आरो थेंक इउ যোৰহাট জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ এবাৰ শতবৰ্ষ 1922 চনত প্ৰতিষ্ঠা হোৱা যোৰহাট জিলা ক্ৰীড়া সন্থাই এই 2022 চনত শতবৰ্ষত ভৰি দিছে এই শতবৰ্ষৰ এই শুভক্ষণত এইবাৰ 57তম ATPSL ফুটবল প্ৰতিযোগিতাত আমাৰ অসমৰ এটি অতি গুৰুত্বপূৰ্ণ দল চিৰাং দুৱাৰ এফচিয়ে চূড়ান্ত বিজয় খিতাপ দখল কৰিবলৈ সক্ষম হৈছে এই 57 সংখ্যক ATPSL প্ৰতিযোগিতাৰ এই প্ৰথমবাৰৰ কাৰণে চিৰাং দুৱাৰ এফচিয়ে আমাৰ খেলত অংশগ্ৰহণ কৰিলে আৰু চিৰাং দুৱাৰ এফচিয়ে চূড়ান্ত বিজয় সন্মান দখল কৰিবলৈ সক্ষম হ'ল এইবাৰ 57 সংখ্যক ATPSL টুৰ্ণামেণ্টত মোৰ 14টা দলে অংশগ্ৰহণ কৰিছিলে ইয়াত কলিকতাৰ দল আছিলে শ্বিলঙৰ দল আছিলে অসম ৰাজ্যিক বিদ্যুৎ পৰিষদ আছিলে আসাম পুলিচ আছিলে ঠিক তেনেকৈ এইবাৰ যোৰহাটৰ প্ৰথমবাৰৰ কাৰণে যোৰহাটৰ দলে ফাইনেল খেলিলে আৰু সুন্দৰ তুমুল প্ৰতিদ্বন্দ্বিতামূলক চূড়ান্ত ফাইনেল খেলখনত চিৰাং দুৱাৰ এফচিয়ে তীব্ৰ প্ৰতিদ্বন্দ্বিতামূলক খেলখনত সুন্দৰ খেল প্ৰদৰ্শন কৰি চূড়ান্ত বিজয় সন্মান লাভ কৰিবলৈ সক্ষম হৈছে চিৰাং দুৱাৰ এফচিৰ সকলো কৰ্মকৰ্তা খেলুৱৈ সকলোকে আমি জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ তৰফৰ পৰা আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আগন্তুক দিনবিলাকত হ'ব লগা ATPSL ফুটবল প্ৰতিযোগিতাত চিৰাং দুৱাৰ এফচিয়ে অংশগ্ৰহণ কৰিব বুলি আমি আশা প্ৰকাশ কৰিছোঁ মৰিয়নি ক্ৰীড়া সন্থা যোৰহাট জিলা ক্ৰীড়া সন্থাৰ এক অন্তৰ্গত এটি উপ ক্ৰীড়া সন্থা আমাৰ উপ ক্ৰীড়া সন্থা লীগ খেল হয় উপ ক্ৰীড়া সন্থা লীগৰ চেম্পিয়ন আছিল মৰিয়নি ক্ৰীড়া সন্থা এই মৰিয়নি ক্ৰীড়া সন্থায়ো সুন্দৰ খেল প্ৰদৰ্শন কৰি এইবাৰ মেটছত তেওঁলোকে 4খন খেল খেলি শেষত ফাইনেল খেলিলে তেওঁলোকে বিগত দিনবিলাকত ভাল দলক পৰাস্ত কৰি চূড়ান্ত খেলত অৱতীৰ্ণ হ'ল মৰিয়নি ক্ৰীড়া সন্থায়ো আগন্তুক দিনবিলাকত অধিক উৎসাহেৰে তেওঁলোকৰ দল গঠনৰ মনোবেশ কৰিব বুলি আশা ৰাখিছোঁ আৰু আজি তেখেতসকলৰ চূড়ান্ত খেলত ভাল খেল প্ৰদৰ্শন কৰিছে কিন্তু খেলৰ হৰা জিকা থাকিবই কোনোবা এটা জিকিব এটা হাৰিব গতিকে চিৰাং দুৱাৰ এফচিয়ে জয়লাভ কৰি
চূড়ান্ত বিজয়ী সন্মান দখল কৰিবলৈ সক্ষম হৈছে আৰু মৰিয়নি ৰাণা চাপ হৈছে।